खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन गासिबो आंनि इउटिउब चेनेलाव सुमि बसुमतारिसिम बरायबाय लोगोफोर जोङो टिचार स्टाफनि फराय दाबसे जायगायाव बेरायनो थांदोंमोन बे बेरायनाय ब्लगखौनो नोंथांमोननि सेराव लाबोबाय आसा खालामो नोंथांमोन आंनि ब्लगखौ जोबजासिम नायलांगोन होननानै ओमफ्राय दा लोगोफोर जोङो आइ रिभार आइ दैमाखौ मोनबाय दा नोंथांमोना एसेबाबो हमनो हादों जोबजासिम नायलांबाय थाबा नोंथांमोना मिथिगोन भिडिअखौ दा समायना मिथिंगायारि महरनि गेजेरजों जोङो पुरा थांगासिनो दङ नै नोंथांमोना पाहार नुदों जि समायना आर्टसआनो फाइनालि लोगोफोर जोङो जायगायाव सफैबाय ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना नुनानै मोनथिखाबाय जों बहा फैदों जों फैदों काकइजाना होननायाव बङाइगावआव थानाय काकइजाना होननाय मोनसे जायगा माने पिकनिक स्पट नैया बेखौ सोर बानायदों बे लिरनाय दङ प्लेन्टेड बाय जादव पायें ओमफ्राय मा खालामनां बेखौ एसे नायबाय ओमफ्राय जोङो स्टाफफोरा मोनफैजोबाखै नालाय दसे समय बेयावनो नेबाय ओमफ्राय निउ टिकेट दाननांगौ लोगोफोर दा जोङो फाइनालि हिन्जावसा लोगोफोरखौ आङो लोगो मोनबाय दा जयैनो फैबाय दा नैयो नोंथांमोना नायलांबाय थादो फुल एन्जय खालामदों जोङो लोगोफोर नोंथांमोना नुदों दाब दाब स्कुलनिफ्राय गथ'फोरा नै माने खाना जानो लाना फैदों बिसोरखौ पिकनिक जानो ओमफ्राय लोगोफोर बेवहाय माने बर' आइजोफोरबो नुदोंना नोंथांमोना बिसोर माने फरायसाफोरखौ लाना फैदों आरो टिचार बिदिनो जोंबो दा जोंनि जायगासिम थांगासिनो दङ बै नुहुरबाय जोंनि जायगाखौ पिकनिक जानायखौ सोरगिदिं दंफां लाइफां पाहार बिनि गेजेरावहा पिकनिक जानाय जायगा बिरादैनो मोजां माने नट अनलि पिकनिक बाट बेयो मोनसे रिसर्ट होनजागोन आरो मोनसे माने संरक्षित मा होनना बुङो बेखौ हाग्रामा नोंथांमोना नुखादों आं सोरजों फट' खेबजादों आङो सुलेखा आब'जों फट' खेबजादों मानो होनब्ला लोगोफोर आं सुलेखा आब'खौ हठात बेबायदि हरखाबै लोगो मोनगोन होनना मालाबाबो सानाखैमोन ओमफ्राय नुनाय लोगो लोगो आंबो सिनायनायसै ओमफ्राय बेखौ खुलुमनानै आङो दसे रायलायबाय बेजों नोंथांमोना नायदो लोगो मोनबाय आं दिनै लोगोफोर बिराद मोजां नांबाय आब' दा होमबा जों दा बुस्थु जागोन संखानानै फैदों संदो दा थाबायनो थांदों आब'खौ लोगो हमखांनानै लोगोफोर दा जों ओंखाम जानोसै मानो होनब्ला बिसोरबो जोंनि खाथियावनो माने पिकनिकनि केम्पखौ बानायदों ओमफ्राय जोबोद गोजोननाय मोन्दों आङो नाथाय आखायावसो होनो जेबो गैया जाबाय उपाय गैया आरो जोंबो आरो दाबसे जायगायाव पिकनिकसो जानो थांदों नालाय ओमफ्राय दा नै जाखांसिगोन जोङो जाखांनानै फिन बेरायनो थांलायनोसै लोगोफोर जायगाखौथ' नायाखैना जोङो भितरसिम मा दङ लोगोफोर दा जोङो ओंखाम जाखांनानै बेरायनो फैदो दा सनालि बान्दर मोख्रा दोङोनो गल्डेन लेंगुर नामा आरो दाउ दोङोनो बायदिसिना नुहैनाय नङा नायनोसै जायगायाव बिराद मोजां नांदों पाहार एरियायाव स्टाफबो फैना आरो लोगोसे बहुत मोजां नांबाय नायलांबाय थादों नोंथांमोना दायो जोङो हाजो साथिं दावखोलांदों बिदिनो गोजौ गाहाय मोनलांदों ओमफ्राय साइडआवहा माइ आबाद मावनाय नुलांदों आरो नोंथांमोनाबो नुगोन ओमफ्राय बहाबा रबरबो खेथि खालामनाय दङ आबाद मावनाय दङ ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना बेखौ नायदों नैया जाननि गेजेरजों बेबायदि बिराद समायना नुदों।
गोजान थाबायखाबाय लोगोफोर 2 माइल नामा बेसेबां ओमफ्राय जोंना नै सारा खारलायलायदों जों माने आगान मोनो सिगां मोनहैदों आरो ओमफ्राय बे दै बाज्रुम नामा बेखौनो नायनो थांदों दसे जिरायलाय थांलाय दा फिन जागायलायबाय निया नै बिथां फान्थाव गाब गाननाया हाइल गानना लाना बिराद खस्थ' मोनदों आरो थाबायनो माने जायगाया मोजां नङा नालाय नै हाबा जानाय सानैया मालाय जि थाबायनो हायो सिख्लाफोरखौ गारना थांलायलायो आरो दा माने एसे गाहाय गोजौ बिदिनो मोनलांबाय थादों आरो दा गाहाय नालाय एसे स्पिड जालायदों नै दा साथिं गाखोला जि हाया मोन्दों लोगोफोर नोंथांमोना नुखादों स्टाइलखौ नायनानै माने बोरैबा जालायलायदों थाद' उपाय गैया आरो थांनांगोन थेवबो नायथानो लुगैनाय लोगोफोर मोनफैबाय बिराद मेंबाय नायदो आरो मिथिंगाखौ नायदो लोगोफोर लोगोफोर दा आं रुमसिम सफैबाय नोंथांमोननो आङो फैबाय थानायखौ देखायथिया बेनि थाखाय भिडिअ'सो थेंकिउ मिथिंगायारि नुथायनि गेजेराव दा नोंथांमोनखौ बाय होबाय लोगोफोर थेंकिउ लोगोफोर नोंथांमोना आंनि गोसोजों नायनायनि थाखाय आरो लोगोफोर दिनै बिराद लाखि मानो होनब्ला बर'नि मेथाइ खनगिरि आब' सुलेखा बर'नि लता मंगेशकारखौ जों लोगो मोनबाय बिराद मोजां नांनायसै आरो आङो So, thank you. Bye-bye.